खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। कंग्रेसखौ बिदाय होबाय गर्जन मोसाहारिया कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया कंग्रेसखौ बिदाय होबाय आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आखाइ हमबाय। इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आखाइ हमनाय आरो कंग्रेस दोलोखौ एंगारनायनि सायाव बिथाङा मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। गर्जन मोसाहारि बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि बिटिसिआव कंग्रेसआ जाहाथे सिटखौ बांहोयो बेनि थाखाय गले गले बुंथिदोंमोन नाथाय हाइकमान्डआ जेबो खोनासङाखै होननानै बुंथियो बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव कंग्रेसआ सिटखौ बांहोयोब्ला इउपिपिएल आरो बिपिएफजों लोगो जानो हागोन आरो बिजेपिखौ गोजानाव दोननो हागोन होननानै हाइकमान्डखौ गले गले बुंथिदोंमोन नाथाय हाइकमान्डआ जेबो खोनासङाखै होननानै बुंथियो। दोलोआ देरसिन नङा बड'लेण्डआ देरसिन बिदा फंबाया देरसिन बेनिखायनो कंग्रेस दोलोखौ एंगारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैदों होननानै फोरमायथियो आरो कंग्रेसआ बे समाव मोनसे नङाबा मोनसेबो मासियाव देरहायाबो जानो हागौ होननानै फोरमायथिबाय गर्जन मोसाहारिया। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट खानि गेजेरजों फिन जाबसिननाय खानि गेजेरजों गुबुन हादरनिफ्राय भारतआव थाफैनायफोरनो भारतनि नोगोरारि होनायनि जि समय बे समयखौ बांहोबावबाय बिजेपि सरकारा। सिगांनि समाव समसिमाया 31 डिसेम्बर 2014 सिमल'मोन दा बांहोनानै बा फोलावनानै आरोबाव 31 डिसेम्बर 2024 सिम खालामबाय बिजेपि सरकारा जेराव खाखौ लानानै जोंनि आसामाव गोबां खुद्रिनाय जादोंमोन। धरना होनाय समाव माखासे सुबुंफोरा जिउबो खोमानानै लानो गोनां जादोंमोन नाथाय रायजो राजानि खुद्रिनायखौ जेबो बेसेन होआलासे आरोबाव समय सिमाखौ फोलावनानै होबावबाय बिजेपि सरकारा। बांलादेश आफगानिस्तान पाकिस्ताननि माइनरिटि कमिउनिटिफोर जेरै हिन्दु सिख बुद्धिस्ट जैन पारसि आरो ख्रिस्टानफोर जायफोर बिथांमोनहा बै हादराव धोरोमखौ लानानै हाराहास्ति आरो नासय जानो गोनां जानायनि थाखाय भारताव थाफैनो गोनां जादों बिथांमोनखौ भारतारि हिसाबै नायनाय जासिगोन। 31 डिसेम्बर 2024 समनि गेजेराव जायफोर भारताव हाबफैदों बिथांमोनहा भारताव थानो गनायथि मोनसिगोन बा बिथांमोनखौ भारतारि हिसाबै नायनाय जासिगोन। पासपर्ट आरो गुबुन गुबुन ट्रेभेल डकुमेन्टखौ लाफानानै गुबुन गुबुन भेलिड डकुमेन्ट गैयालासे बिथांमोनहा भारताव थानो हागोन आरो भेलिड डकुमेन्ट दंब्लाबो जुदि भेलिडिटि जोब्बायबा बिथांमोनहाबो भारताव थानो हागोन। इउनियन हम मिनिस्ट्रिनि बायदियैनो बिथांमोनहा भारताव थानो मोनसिगोन आरो भारतनि नोगोरारि हिसाबै सिनायथि मोनसिगोन। खा आयेननि गेजेरजों गुबुन हादरनिफ्राय भारताव थाफैनायफोरखौ भारतारि सिनायथि होनायखौ लानानै एजिपिजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ खुद्रिदों जायनाखि आसामाव बांलादेशनिफ्राय थाफैनाय गोबां सुबुंफोर दङ नाथाय खानि गेजेरजों बिथांमोनखौ भारताव थानो गनायथि होनायजों आसामनि गुबै थागिबिफोरा गोबां बिथिं जेरै साख्रि बाख्रि खामानि बायदिफोराव नासयजानो गोनां जागोन होननानै खुद्रियो आरो बिजेपिआ हिन्दुफोरनि भट मोननो थाखायनो बेबायदि खालामदों होननानै बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय। खोथा होनानै खोथा लाखियासै बिजेपि दोलोआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा दतमा बियाबाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनानै आरो सिबिनानै बिजेपिआ बिजाथि होआ होननानै एमपि दिलीप शइकिया बिथाङा गावनि खुगाजों बुंदोंमोन नाथाय बिजेपिआ खोथा होनानै खोथा लाखियासै आरो दतमा बियाबाव बिजेपिआ बिजाथि होबाय। बेखौ लानानै बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङाबो बिजेपिनि सायाव सोंथि खालामदों जायनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिबिनानै आरो मान होनानै बिजेपिआ दतमायाव बिजाथि होआ होननानै बुंदोंमोन नाथाय होदों अब्ला बिजेपिआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिबिया नामा होननानै सोंथि खालामो। बिजेपिआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बबेयावबा नङाबा बबेयाव राजखान्थि खालामदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होयि खालामदों बेबायदि रायजो राजानि गेजेराव मोनसे सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बिजेपि दोलोआ दतमा बियाबनि अनगायैबो कसुगाव बियाबावबो बिजाथि होदों जेराव गोजाम आरो गोदान बिजेपिनि गेजेराव गोरोबलायनाय गैयैखौ नुदों। बिजेपिनि बिजाथिखौ 100% गनायाखै बेनिखायनो बिपिएफआ इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्रायबो भटखौ मोनगोन होननानै दाबि खालामो एमएलए रबिराम नार्जारिया। बिटिसिनि माखासे एसटि रिजार्भ बियाबफोराव नन एसटि बा ट्राइबेल नङै सुबुंफोराबो बिजाथिलाय गथायदों। बिटिसिआव मोन 40 बियाब दङ बे मोन 40 बियाबनि मादाव मोन 30 बियाबानो एसटि रिजार्भ नाथाय माखासे ट्राइबेल नङै सुबुंफोराबो नंखाय एसटिनि सार्टिफिकेट लानानै नमिनेशन गथायदों। नब कुमार सरनियाया जेरै
ट्राइबेलनि नंखाय सार्टिफिकेट लानानै बा एसटिनि नंखाय सार्टिफिकेट लानानै एमपि देरहादोंमोन आरो बेनि जाहोनाव ट्राइबेल सुबुंफोरा बन्सित जानो गोनां जादोंमोन। बेबायदि माब्लाबाबो जानो होफिननाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों। बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि, अल आसाम ट्राइबेल संघ, आटसु, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च नि दैदेनगिरि बिथांमोनहा बिटिसिनि एसटि रिजार्भ खथाफोराव एसटि नङै सुबुंफोरा बा ट्राइबेल नङै सुबुंफोरा नमिनेशन गथायनायखौ लानानै बिथांमोनहा खौरांगिरि मेल हांख्रायदों आरो जिल्ला प्रशासन आरो रिटार्निं अफिसारनिसिम मेम'रेन्डाम गथायदों जाहाथे नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै एसटिनि खथायाव नमिनेशन होनायनि सायाव मोजाङैनो नायबिजिरो। बेनि थाखाय जिल्ला प्रशासन आरो रिटार्निं अफिसारनिसिमबो खावलायो बिथांमोनहा। नाथाय जुदि नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै बिसायख'थि गेलेयोबा बेनि सायाव उनाव जिल्ला प्रशासन आरो रिटार्निं अफिसारनि हेंथायैबो आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। मोनथामजि एसटि रिजार्भ खथानि मादाव बागानपारा, सराइबिल, भेरगाव, सालबारि, कक्लाबारि, हरिसिंगा आरो गरेस्वर बेफोर बियाबफोराव गासै 13 एसटि नङै सुबुंफोरा गाव गावनि बिजाथिलाइखौ गथायदों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बिटिसिनि एसटि रिजार्भ खथायाव एसटि नङै सुबुंफोरा बिजाथिलाइ गथायनायनि सायाव बिथांमोनहा फोरमायथिदों दि 22 नं कक्लाबारि एसटि रिजार्भ खथायाव जगदीश मदाहि मुंनि सुबुङा नमिनेशन होदों। 25 नं बागानपारा बियाबाव कन्थर्ब दासआ नमिनेशन होदों। 24 नं मुसलपुर बियाबाव रायजो दलनिफ्राय डक्टर गौरी शंकर सरनियाया नमिनेशन होदों। 21 नं सालबारि बियाबाव चक्रधर दासआ बिजेपिनिफ्राय नमिनेशन होदों। 22 नं कक्लाबारि बियाबाव बिजेपिनिफ्राय रमेन मदाहिया नमिनेशन होदों। 24 नं मुसलपुर बियाबाव बिजेपिनिफ्राय रिदीप कुमार डेकाया नमिनेशन होदों आरो बेबायदिनो 13 बिजाथिफोरा गुबुन गुबुन एसटि खथाफोराव नमिनेशन होदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै प्रमद बर' बिथांनि दाजाब दानख', जायनाखि 22 सेप्तेम्बरावनो बिटिसि बिसायख'थिनि भट होनाय जागोन। बेनिखायनो बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दाजाब दानख' खालामनायखौ फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा आरो इउपिपिएलआ फिन सोरखाराव फैगोन होननानै दाबि खालामदों। प्रमद बर' बिथाङा गावनि दाजाब दानख'खौ ओरैबायदि फोरमायथिदों। प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि इउपिपिएलआ गोदानै थिउरि दिहुनदों, पुअर मेन इलेक्शन मेनेजमेन्ट थिउरि, जायनि गेजेरजों थांनाय 6 दाननिफ्रायनो खामानिखौ मावदों होननानै फोरमायथिदों आरो बेनि सायाव बिथा खालामनानैनो इउपिपिएलआ बिटिसिनि 40 बियाबनि मादाव 40 बियाबावबो आगान सुरदों होननानै फोरमायथियो। दिनैनि समाव मोनफ्रोमबो बियाबाव इउपिपिएलखौ मदद खालामग्रा नखरा 6,000 नखरनि खम नङा। अदेबानि 6,000 सानजाबथाम 8,000 भटार दङ मोनसे समष्टियाव इउपिपिएल दोलोनिया। बेनिखायनो 15 निफ्राय 8,000 खमसे खमबाबो भटखौ मोनगोन। माखासे बियाबफोराव 24,000, 25,000, 32,000 आरो 45,000 सिमबो इउपिपिएल दोलोआ भट मोनगोन होननानै दाबि खालामो। बे 5 बोसोराव इउपिपिएल दोलोआ रायजो राजाखौ गोसोजों सिबिदों, सान हर जयनिं हाबाफारि लादों मोनफ्रोमबो बियाबाव। बेनिखायनो इउपिपिएल दोलोआ सोरखाराव फैफिनगोन होननानै दाबि खालामो प्रमद बर'आ। आरो हाग्रामा महिलारिया सिंगल डिजिट मोनगोन, डाबल डिजिट मोननायनि जेबो चान्सआनो गैया होननानै बुंथियो बिथाङा। बिटिसिनि 14 नं चिरांदुवार बियाबाव हाग्रामा महिलारिया नमिनेशन होनायनि उनाव बिजाथि महरै गिबि खेबनि थाखाय 14 नं चिरांदुवार बियाबनि प्राइमारिफोराव हाग्रामा महिलारिया नुजाथि होदों। इउपिपिएलआ खाम्फा बरगयारिखौ साजा होनो थाखाय 14 नं चिरांदुवार बियाबाव बिजाथि होदों होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिनि अनगायैबो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिया बुंथियो दि प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ थगायदों, जेबो जौगानायनि खामानि मावाखै, नखर नखर साख्रि होनाय, आइजोफोरनो 75,000 रां होनानै थगायदों, बिटिसिनि 6 शिड्युलनि गोहोखौ सिफायदों, खालि हाग्रामा महिलारिनि 17 बोसोरखौल' बुंबाय थाबोदों। बेनिखायनो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिया गावनो ओंखारबोदों होननानै फोरमायथिबाय बिपिएफ दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो इउपिपिएलआव रिजाइनेशन होनाय बा बिबान एंगारनायनि दोहौ नुनो मोन्दों। बिजाथि सायख'नायखौ लानानै दोलोनि गेजेराव दावराव दावसि, फिरफिला सावनाय, अफिस बुफाय बुसि खालामनाय बायदिखौ नुदों। 14 नं चिरांदुवार बियाबाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि दोलोजोंनो नासयजानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। मैयासो फैनाय खाम्फा बरगयारिनो बिजाथि होयोब्ला खुद्रिनाया जाखागोन, जेराव सिगांनिफ्रायनो बिथांमोनहा समष्टिखौ लाखिबोदोंमोन होननानैबो फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो फेरेंगाया बे ओनसोलाव अत्याचार खालामलांदों। बिथाङा गोहोगोरा इएममोन, एनडिएफबिनि सोद्रोमा जानायलाय रायजो राजानि खामानि मावगोन होननानै रायजो राजाफ्रा फोथायदोंमोन, नाथाय खामानि मावाखै आरो बिथांनि गाज्रि राव बुंनायजों रायजो राजानि गोसोआ जोबोद दुखु मोनदों, जायनि थाखाय दा गुबुन बियाबाव खारनो गोनां जादों फेरेंगाया होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय।
नमिनेशननि हाबाफारि जोबनायनि उनाव दैदेनगिरिफ्रा फिन बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जाफिनदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फिन बिटिआरआव फोसावदिं मेल खुंनो ओंखारबोफिनदों। नमिनेशन होनायाव बिजेपिनियानो बयनिख्रुइबो बांसिन मददगिरिफोर ओंखारबोदों होननानै फोरमायथिबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जोंनि सुथुरा बिटिसिआव कंग्रेसआ जाहाथे मोनसेबो मासि लाङा होननानै बुंथियो, मानोना गुबुना जेसेबांखि मासियाव देरहायाथों मानो एनडिएआवनो गासैबो थाखागोनखा होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बे आयदायाव बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर'आबो फिननाय होयोदि देग्लाय लिलि हटेलनि गोनांथि जानाय नङा। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव रायजो बेंगिरिया गिबि मन्थ्रिनि खोथा लानानै बिपिएफजों इनाय खालामदोंमोन, नाथाय बिपिएफआ बे खेबाव बांसिन मासिजों देरहागोन आरो बांसिन मासियाव देरहानाय लोगो लोगोनो बिपिएफनि बिजाथिफोरखौनो नुनाय नङा होननानै बुंथियो आरो हर्स ट्रेडिं खालामनो खाबु मोननाय नङा होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ। ओजोंहाय बिटिसिआव बिजेपिनि दोहौ फैबाय होननानै बिजेपिनिफ्राय मन्थ्रिया बुंनायनि सायाव इउपिपिएलनि बिजाथि राजु नार्जारि बिथाङाबो बिजेपिनि सायाव गाग्लोबो। बिटिसिआव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरावल' दावहा जागोन आरो बे दावहायाव इउपिपिएलआ देरहागोन होननानै दाबि खालामो बिथाङा। जेसेबां गेदेर मन्थ्रि फैयोब्लाबो रायजो राजाया बुजिगौ, बिसायख'थिनि समावल' मन्थ्रिफ्रा बेयाव फैयो, 23 सेप्तेम्बरनि उनावनो मन्थ्रिफ्रा बेयाव फैनाय नङा, बेखौ रायजो राजाफ्रा बुजिगौ। बिसायख'थिनि समावल' फैयोब्ला जेबो मुलाम्फा गैया। जों बेयावनो जोनोम जादों, बेयावनो देरदों आरो बेयावनो थैगोन। समाजनि मोनफ्रोमबो थासारियाव जों लोगोआव दंफायो होननानै फोरमायथियो राजु नार्जारिया आरो बिजेपिनि जेसेबां गेदेर मन्थ्रि दैदेनगिरिफ्रा बेयाव फैयोब्लाबो रायजो राजाया फोथाया आरो बिथांमोननो भट होआ होननानै बुंथियो राजु नार्जारिया। गोजोन्थाव खौरां, नोंथाङा सुजुकी कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांनि थाखाय गोजोन्थाव खौरां। चिरांनि काजलगावआव गोदानै बेखेवबाय सिद्धार्थ सुजुकी श'रुम। काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियावनो गोदानै बेखेवदों सिद्धार्थ सुजुकी श'रुमखौ। बायदि गाबनि समायना रमायना स्कुटि आरो बाइकखौ नोंथांमोनहा बे श'रुमनिफ्राय मोननो हागोन। लोगोसेनो नोंथाङा स्कुटि बा मटर साइकेल बायोबा गिफ्टबो मोननो हागोन। बेसेन नाङालासे हेलमेट मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनायनि गेजेरजोंनो नोंथाङा मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। गोख्रै नोंथाङा जुदि सुजुकी कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि गोदान बायनो सानदों बा काजलगाव थानाय सिद्धार्थ सुजुकी श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8638767699 नङाबा 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो फन हरनानै खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।